क'क्राझार सहरनि साखाथि खोला कासिबारि गामिया खुंगा जिथि रंजालि बैसागु फोरबो फालियो। क'क्राझार सोहोरनि साखाथि खोला कासिबारि गामि आरो सायामाया क्लाबनि जथाय बानजायनायाव सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो 11 आरो 12 मे साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंगा जिथि रंजालि बैसागु फोरबोखौ फालियो। रंजालि बैसागु फोरबोनि रंजानाय बाजानाय हाबाफारिनि लोगोसेनो बायदि रोखोम गेलेनाय बादायलायनाय, मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजाद, BA, MA उथ्रिसार जानो हानाय सा 9 फरायसाफोरखौ बरायो खुंफुं आफादा। खुंफुं आफादनि सोद्रोमा डक्टर महादेब बसुमतारिया बे हाबाफारिनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायो। दिनै बे कासिबारि गेलेग्रा फोथाराव जिथि जिथु गामियारि फोरबो रंजालि बैसागु फालिनाय असिलायैहाय जोंनि बे सायामाया क्लाब आरो कासिबारि गामि जयै देग्लायनि बे 11-12 मे गोथार दिनावहाय खुंनाय जादों आरो बेवहाय जोङो गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो माखासे थि खानाय आयदाफोरखौ लानानै जेरै थुनलाइयारि बादायलायनाय, हारिमुवारि बादायलायनाय, गेलेमुवारि बादायलायनाय बेफोर गासिखौबो इनक्लुड खालामनानै जोङो बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै रंजा बाजायै जोङो गामि फोरबोनि नामाव खुंनाय जादों आरो बेवहाय जोङो देग्लायबो गासिबो रायजो राजा गामिनि आरो साखाथि फाखाथि गामिनि रायजो राजाफोराबो जथेस्थ' देग्लाय पार्टिसिपेट खालामदों। बेखिनियानो जोंनि उद्देश्य आरो मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो जाहाथे जोंनि यं जेनेरेसन जोंनि फैगौ जेनेरेसनखौ जों जाहाथे थुलुंगा होनो हायो, बिथांमोना जाहाथे गाहायनिफ्राय गोजौ लेभेलाव गाखोलांनो हायो, बे मोनसे सर्स अफ इन्सपिरेसन हिसाबै आरो जोंनि हारिमुखौ लाखिलांबाय थानो थाखाय आरो गामिखौ जों खौसेथि लाखिनो थाखाय जोङो बे गामियारि फोरबोखौ जोङो बोसोरफ्रोमबो खुंनाय जायो। माब्ला समनिफ्राय बे बैसागु जोङो 2012 मायथाइनिफ्राय जोङो आराम्भ खालामबोदों। बुंनो थाङोब्ला दिनै बियो जिथि होनजायो आरो बेखौ जोङो गेजेराव हयथ' बोसोरसे माब्लाबा गेप जादों जानो हागौ, खिन्थु जोङो जिथि हिसाबै थांनाय 2012-13 मायथाइनिफ्राय जों आराम्भ खालामबोदों। नुनो मोनदों दिनै बैसागु फोरबो फालिनायनि लोब्बायैनो नोंथांमोना गामिनि माखासे फरायसाफोरखौ बरायदों आरो जोङो आं आगोलाव नोंथांमोननि सिगाङाव बुंखादों, जोङो जिहेथु बियो गासिबो इनक्लुसिभ जोंनि उद्देश्यआ जाहैबाय गामिनि यं जेनेरेसनफोरखौ जोङो थुलुंगाखांनाय आरो बिनि थाखाय जोङो गामियारि जोंनि स्टुडेन्टफ्रा जायफ्रा अलरेडि पास आउट जाबाय, MSc, सोरबा BSc, सोरबा हायार सेकेन्डारि, सोरबा मेट्रिक, बिथांमोना साक्सेसफुलि पास आउट जाबाय। जों बिथांमोनखौ गामिनि जानानै जोङो बरायदों आर'नाइजों, जाहाथे बिथांमोना आरोबाव बांसिन थुलुंगा मोननानै जाहाथे आरोबाव बांसिन फरायनो हायो आरो गामिनि मान सन्मान लाबोयो आरो बेजों लोगोसे गावबा गाव थांनानै थानायनिबो मोनसे जाहाथे बिथांमोना संस्थापन खालामनो हायो। फैगौ समफोराव खुंलांबाय थागोन बेखौ जोङो गुबुन गुबुन बोसोराव बा जेरै खालामदों जोङो फैगौ बोसोरफोरावबो जोङो खालामगोन होननानै जों बेखौ बयबो जोंनि गोसोआव हाबनानै दङ आरो जों फालिलांबाय थानो हागोन होननानै जों आसा खालामदों। गोबां गुबुन नोंथांमोनाबो बेफोरबायदि मोननो हादों नामा? जोङो सैथोयैनो जों बुंनांगोन, जों दासिमबो बेबायदि सरकारनि बिथिंनिफ्राय राङारि मददखौ मोननाय जायाखै। अबस्से जोंबो बेबायदि नारा नाथा माने जुजिबाय थानाय जायाखै। जोङो रायजो राजानिफ्राय बा जोंनि गामियारि सोद्रोमाफोरनिफ्राय सान्दा बा जाय गरसे गरनै डनेसन हरो बेखौनो लानानै जोङो बे हाबाफारिखौ खुंनाय जायो आरो।